जों जोबोद मोजां मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों मानो होननानै बुङोबा जों बर' आइजो लिरगिरि गौथुमनिफ्राय दिनै खेबसेयैनो गांजिद' बिजाब माने गांजिसे बिजाब जों दिहुननो हादों गांजिसे बिजाबखौ जों बे बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि राङारि मददजों दिहुनदों आरो बे गांजिसे बिजाबनि गेजेराव गांथाम बिजाबानो जथायनाय बिजाब बर' आइजो लिरगिरिफोरनि खन्थाइ जथायनाय सुंद' सल' जथायनाय आरो सेमिनार पेपार जथायनाय बिजाब बेनि बादैबो जों माखासे माने लिरगिरिफोरनि बिजाबफोरबो जों सेबखांदों दा थारैनो जों गोजोननाय मोनदों मानो होननानै बुङोब्ला जों नुनो मोनोदि बिजाबफोरखौ जोङो गाव गावनि बिजाब दिहुननांगौब्ला गावनि पकेटनि रां खरसा खालामनानैनो जों दिहुननांगौ जायो आरो जेराव जोंहा माने बिजाब फरायग्रा बा बिजाब बायग्रायाबो एसे आंखाल नाथाय दिनै जोङो बिटिसि खुंथायनि जे राङारि मददजों बिजाबखौ जों बेखेवनो हादों बेयो जोंनि थाखाय जोबोद देरगाथाव आरो थुलुंगाथाव बाथ्रा बेनि थाखाय जों बर' आइजो लिरगिरि गौथुमनि जानानै आं बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम जोबोद गोजोननाय आरो साबायखरखौ बावहरबाय आरो इयुनावबो बिथाङा जोंखौ बेबादिनो मदद होबाय थागोन होननानै आसा खालामबाय लिरगिरि गौथुमखौ जों मोनसे थांखिजोंनो दादों मानो होननानै बुङोब्ला जोंनाव बर' आइजोफोरनि बेबादि मोनसे एक्सक्लुसिभ आलादा बेबादि मोनसे गौथुम गैयामोन जोंनाव आबोबा दङ नाथाय आबोबा खालि आबोबा एसे गुवारसिन आफाद ओंखायनो आबोबाबो लिरगिरि सोमजिदों बिथांमोनहाबो बेबादिनो बायदिसिना लाइसि बायदिसिना बिजाब बेबायदिनो दिहुनदों थेवबाबो जों ओरैबायदि मोनदांबाय थादोंमोन जे जोंनि बर' आइजो लिरगिरिफोरनि जेरै असमियायाव दं लेखिका हन्था लेखिका हमार बेबादि दङ जोंबो बेबादि मोनसे मोनदांबाय थादोंमोन आरो बेखौ मोनदांनानैनो जोङो 2018 मायथाइनि 22 मार्च खालि जोङो बे गौथुमखौ दानाय जादोंमोन आरो जों बेखौ दानायनि गुबै थांखियानो जादों जों बर' आइजो लिरगिरिफोरनो मोनसे जौसां होनाय मोनसे कमन प्लेटफर्म होनाय मानोना जों नुनो मोनो बर' आइजो लिरगिरिफ्रा माने जेब्ला माने कमन प्लेटफर्माव बिसोरो बारा जायगा मोना जायो आरो हयथ' माने बेबादिनो माबा जेरै गावनि गोसोयै बुंनो सानदों बेखौ माने एसे आसुसु मोननाय जायो दा जों नुनो मोनदों जे जोंनि बेबादि एक्सक्लुसिभ बर' आइजो लिरगिरि गौथुमाव जोंनि आइजो लिरगिरिफ्रा गावसोर जेखौ बुंनो सानदों जेखौ लिरनो सानदों बेखौ एकदम खुला खुलि भाबैनो माने जेबो आसुसु गैयाबालानो बेबादिनो बुंनो हायो बे जिनिसखौ जों मोनदांदों आरो जों आरो नुबावदों जे गोबां आइजो लिरगिरिफोर बर' आइजो लिरगिरिफोर जाय बिथांमोनहा सिगाङाव एसे एनै लिरनो लादोंमोन फरायसा समाव बा कलेजाव फरायनाय समाव बिथांमोनहा लिरनोखौनो गारनाय बादि जादोंमोन गेजेर ससेयाव दा बिथांमोनहाबो नैबे जौसांखौ मोननानै बिथांमोनहाबो लिरफिननो लादों आरो बिथांमोननि गोबाङानो गाव गावनि बिजाबफोरबो दिहुनदोंमोन आइजो लाइमोन लिरगिरिफोर दङ बेयाव दिनैनि जि हाबाफारियाव जिहेतु आइजोफोरनि कारनै आइजो लिरगिरिफोरखौ थुलुंगा होनायनि थाखाय बे माबाया बिथांमोननि आइजो लिरगिरि गौथुमा आरो आइजोफोरनिनो जायफोर लाइमोन लिरगिरि खन्थाइगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनाय जादों बेयाव सानै साथाम आइजो लिरगिरिफोरखौ बेयाव जायगा होनाय जादों आरो गागिबो दङ नाथाय बिनिफ्रायनो जोंहा जायफोर ओंखारबोनाय यां राइटार्सफोर जाखांबोनाय लाइमोन लिरगिरिफोर बिथांमोनाबो दिनै हाबाफारिनि गेजेरजों गोबां थुलुंगा मोननो हागौ फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों बेबायदिनो भलिबल काबादि खन्थाइ आवरायनाय लिरनाय बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन
फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दखरानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालार खालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।